Laneau Pesto. Kau habis vloggerอะไรคือกันkau kedon tolanan malah kesel nih. सानैजों बिदि जाखायो ब्लगारफोरा नांलायलायखायो होनलाय खांजों खायो लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि बेखौ मोनसे भिडिअ बराय हरनो थाफिनलाबाय बेनिफ्राय जों मोनै मा होनो बोसोर होनो थाखाय पार्टि खालामनो नागिरदों आरो ना गामिनि सिख्लाफोर गोजा ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंब्ला जोबजासिम नायबानो जाबाय आरो ना बेनिफ्राय नै आबौमोनखौहाय माने दाउखौ गोदानो होबाय आरो जोंना ओमफ्राय उनावहाय दायो गोदाखांनायनि उनाव जोंनि मा होनो गामि खाथियावनो जागोन आरो ना ओमफ्राय फाइनालि जों नै मोनफैबाय आरो ना जों गामिनि रिजार्भआवहाय ओमफ्राय बोग्रि बागान गेजेराव जाबाय आरो ना जों पार्टिखौ ओमफ्राय दानिया भिडिअखौ नायलांबाय थादों आरो ना गोदानखायो Kira nila dong. Foto lagi ya. Mana lagi dia sih? फाइनालि बेनिफ्राय एबारहाय जोंनि बेदरा मोनसिगोन आरो ना गोदौबायनो ओमफ्राय जि आराम गोदौखादों ओमफ्राय दा माबायदि जायो जाबासो मिथिगोन आरो ना गोदौनो मार मोजां गोदौखादों टेस्ट जागोन बायदि नुखादों ओमफ्राय आङो माबाया होननाय भिडिअ मोनसे दंना दे खोन्थाना होनाय दिनै जेनेबा माबा पार्टि जानानै माबायदि मोनदों गोसोखौ आराम मोनदों जों रोंजा मोसागोन ना मोसाया दायो जारौमोन आरो माखै जारौमोन दा भिडिअआ बारा इन्ट्रेस्ट जाथ'वाखै आरो ना लोगोफोर लोंबासो खावसिगोन मोसानाया खेलखौसो लोंखायो माने गासिबो लकेलनिसो सिख्ला गोजा मोनबाय बयबो नै हरदाबा दे बाथोन देग्राया मोजांथार जादों नामालाय बाथोना खायनो बिनि गाहायजों गाहाय लालायनाय गोसोसो आंनि दहायनो बाथोन देनोबाथाय थावआव एसे एवनायबा मोदोम जोबनाय मोनबायहाय आं जानो लुगैबाय आं मा होनदोंमोन गोनफिननाय बिखा जाग्रा मनिबा बिखा गोथाव मोनो नंगौ दे मा सानद' फैयाखै मा खालामदों नोङो गानग्राफोरखौ लायना खनसे मानसिखौनो सिनाया आरो
เดี๋ยวเศร้าให้มาสมัยเมืองกันนั่นไง Turbi jalan dari sini tempat tinggal. kasih aja Vlog lah yang pesto. Kau bisa vlogger lah ikut tadi. Kau betul tolan malah ikut tadi. 산이 이제 이제 가야 돼 블로거 그래 낭 라이라이 가야 돼 가서 가나 가야 Tinggal ke jalan tempat sini. 아니 나는만 Terus sana nih. Terus sana. I think saya bawa nama. Sejak ramah saya tangguhไปนะมะได้เจอก็ทางตัวทางเลยไปซื้อหน่อระดับมันเพกนะทางนึงก็นั่งนี่มันได้เสียละดอกจะไปรองบ่อีสุดชอบเรียนลาสมันไปซื้อกันเดี๋ยวมันเจอไปคิดทางที่นึกทางนึงบ่นี่ถึงทางเจอนี่ทางดีกี่ได้อ๋อมัดดีอย่างดังคือทางเดิมบ่อ๋อทางนอกทางบ่เด้ทางเสีย